जोंनि बे आसामाव जायबा सुबुङा रेशन मोन्दों बिथांमोना खनब्रै खनबा गाहाम फ्रियावनो रेशन मोनगासिनो दं। नाथाय जोंनि गामियाव एबा बिटिसिआव रावबो मोनाखै। जों गामियावथ' रावबो मोनाखै। बिटिसिआव साफा सानैफोरा मोनदों जानो हागौ, नाथाय जोंनि गामियाव बा जोंनि एरियायाव रावबो मोनाखै। ना दालि मोन्दों, ना माइरं मोन्दों, ना थाव मोन्दों, ना संख्रि मोन्दों, जेबो मोनाखै। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों कर'ना भाइरास आरो रेशननि बागै माखासे खोथा सावरायगोन। जोंनि बे बुहुमाव गासै 24,78,153 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ गोसारबाय। बेनिनो 6,52,503 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबाय एबा बासायनो हाबाय। लोगोसे 1,70,324 सुबुंफोरा बे कर'ना भाइरास बेमारनिफ्राय थैनांगौ जाबाय। आसरित, दाखालि बावै आं भिडिअ खालामबाथाय 16 लाख एबा 19 लाखल'मोन, नाथाय आं भिडिअ खालामथाराखैमोन बे कर'ना भाइरासखौ लानानै। दिनै भिडिअ खालामबाय, दिनै खनसेनो 24 लाख मोनहैबाय। आसरित। अब्ला जों दा सावरायनोसै जोंनि बे भारत हादरनिखौ। जोंनि बे भारत हादराव गासै 18,601 सुबुंफोरनियाव बे कर'ना भाइरास बेमारा गोसारबाय। बेनिनो 3,252 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबाय बा बासायनो हाबाय। बेबायदि बारायलांबाय थाबा लकडाउनानो बोसोरसे गाहाम जानो हानाय। खमायनाय लामायाव गैया, बारायगासिनोसो दं। सानसेयावनो 400, 500, 200, 300 बेबायदि बारायगासिनो दं। ओरैबायदि माने आसरित। बेबायदि जुदि बारायबाय थायोब्ला जोंनि बे भारत हादरनि लकडाउनाबो बारायगोन। मानो होनोब्ला बे गिलु बालु भाइरासआ मानसिनिफ्राय मानसिसो गोसारो। दा जियानो जादोला लोगोफोर, जों दा सावरायनोसै रेशननि बागै। जोंनि बे बिटिसिआव एबा आसामाव, जोंनि बिटिसिनिखौ आं होनथ'वाखै दा, जोंनि आसामाव सासे सुबुङानो खनथाम खनब्रै गाहाम रेशन मोन्दों। जेरै माइरं, दालि, थाव, सिरा, आलु, सयाबिन, दाउदै बायदिसिना। नाथाय जोंनि बे बिटिसिआव सोरबा माहाजोनफोरा होदों, बा सोरबा मास्टारफोरा होदों, सोरबा फौजिफोरा होदों। जों गामियाव रावबो दासिमबो दाउदैबो मोनाखै, सयाबिनबो मोनाखै, दालिबो मोनाखै, जेबो मोनाखै। आसरित। नाथाय आसामाव, जोंनि बिटिसिनि बायहेरायाव दै, जोंनि बिटिसिनिया बिटिआर जाबायना दा, आं बिटिआरनि खोथाखौ बुंथ'वाखै। जोंनि बे आसामाव सासे मानसियानो खननै खनथाम मोनदोंबा जोंनि बिटिआराव मानो सासे मानसिया खननै खनथाम मोनाखै, बा सासे मानसिया मानो खनसे मोनाखै, बेखौ जों मानो कमप्लेन हरनो हायाखै? जोंनि रायजोफोरा बे रेशन मोनैनि थाखाय मानो कमप्लेन हरनो हायाखै? नाम्बारखौ मानो होआखै जोंनो? प्रभाइड खालामनांगौमोन जोंनो बे नाम्बारखौ। जुदि रेशन मोनाखैबा कमप्लेन खालामनो हरनाय, जेरै आसामाव हायो, महाराष्ट्रफोराव हायो, बा दिल्लीफोराव हायो। जुदि रेशन मोनाखै अब्ला कमप्लेन खालामनो हायो। जोंनि बे बिटिआराव नाम्बारखौ मानो होआखै? मानि थाखाय? सोरनि थाखाय? सोर खालामदों बेखौ? गोरिब गुन्द्राफोरा सिबाय रेशन मोनगोन साननानै सरकारनिफ्राय, नाथाय गैया। मा होनबावनो, बुंनानै जेबो लाब गैया। बेबायदिनो जोंनि बे बिटिआराव बा बिटिसिआव बा बिटिएडिआव जाबाय थागोन, सोलिबाय थागोन, सोलिबाय थागोन। जेबो अरजाया, सोलिबाय थाथों नामा? लकडाउनाव रावबो खामानि मोना दा, लकडाउनाव दा रावबो खामानि मोना, अब्लाबो उपाय गैया। मा होनबावनो, जोंनि बे बिटिआर सरकार बा बिटिसि सरकार बा बिटिएडि सरकार जेबो माइरं गैयालै। होनखानाय जाबाय रोखा रोखा, लाजि मोननानै रावबो जेबो उदाया। जुदि लाजि मोन्दों, माइरंखौ दिनैनो रानफै, दानो रानफै। आरो जुदि लाजि मोनाखै, बेबायदिनो जयै नायनानै थाबाय था, अरजाया। जोंनि सरकारफोराथ' बेफोरखौ जेबो नायफिनखाया। नाथाय जोंनि फौजि मावनाय बा मास्टार मावनाय बिथांमोना गोबां नायफिनदों, बा पुलिस बिथांमोना गोबां नायफिनदों। थिग बेबायदिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर एरियानि रामपुर गामिनि बिथां हेमन्त बर' आरो हेमन्त बर'नि असे बिसि सुमु बर' बिथांमोना अनसुंथाइ रानदों। जेरै माइरं, दालि, थाव, आलु बायदिसिना अनसुंथाइ रानदों। दा बेनिनो माखासे भिडिअ क्लिप दं, नोंथांमोना बेखौ नायदो। हेमन्त बर' बिथाङा अनसुंथाइ राननो होनायलाय बिथांनो असे बिसि सुमु बर'आ बे अनसुंथाइखौ राननाय जादों। जायबा अनसुंथाइ रानदों बेनि मुङानो जाहैबाय हेमन्त बर'। बिथाङा CRPFआव साख्रि मावो एबा खामानि मावो। बिथाङा दा JK एबा जम्मु एन्ड काश्मीराव दंहैयो। लोगोसे हेमन्त बर'आ गावनि असे बिसिखौ, जायबा सुमु बर', बिथांखौ रेशन राननो होदों गावसोरनि गामियाव, रामपुर गामियाव। रामपुरा जाहैबाय पस्ट अफिस आरो गामि, लोगोसे पुलिस थानाया जाहैबाय मुसलपुर। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय हेमन्त बर', जायबा CRPFआव साख्रि मावो।
बिथाङा अनसुंथाइ होदों। खुलुमबाय, आंनि नामा सुनु बरो। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय रामपुर गामिनि। रंजालि बैसागोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे बे बोसोराव जों गासैबो आलो गोजोनै थांना थागोन होनना। बे खेबावनो आं फंनैसो खोथा सावरायनो सानदों जे दिनै सारा बुहुम नाङैनो कर'ना भाइरासजों जुजिगासिनो दं। बे भाइरासाव जोंनि भारत हादोराबो जोबोद खहा जागासिनो दं, जोंनि भारत सरकाराबो। बेखायनो आं दिनै मोनसे खामानि मावनो सानदों जि आंनि हासबेन्डनि जोनोमगिरि गामि, बेयाव जेसेबां गोरिब खामानि मावना जाग्राफोर दं बिसोरनो आं माइरं दालि आरो बायदिसिना बेसाद जि मुवा हायो बेखौ राननानै होनो सानदों। आंनि हासबेन्डआ आंखौ बुंहरदो। आंनि हासबेन्डआ दिनै न'आव थाया, सार्भिस मावो। बेखायनो आङो दिनै बे खामानिखौ मावनो होनना सानबाय। आं बर' हारियाव जेसेबां सार्भिस मावनाय दं सेन्ट्रेलाव, बिसोरखौ आं मोनसे मेसेज हरनो सानो जि गावबागाव जोनोमगिरि गामियाव जेसेबां गोरिब खामानि मावग्राफोर दं बिसोरनो जाग्रा मुवा बायदिसिना एसे सहाय खालामगोन होननानै। बेखौनो आं मेसेज हरो। खुलुमबाय। नोंथांमोना बे रेशन राननायखौ नुगासिनो दं जानो हागौ। जोंनि बे बिटिआरआव मा जादों आसलते? गभार्नमेन्ट मानसिफोरा बा गभार्नमेन्टआ जेबो नायफिनाखै। जोंनि बे फौजि मावनाय, मास्टार मावनाय बिसोरसो नायफिनगासिनो दं जोंनि बे बर' रायजो राजाफोरखौ। नाथाय सरकारा जेबो खोमायाव गैया। मा होनबावनो, बिसोर सरकारा मा इसोर आसलते माइरं गरसेबो राननो हाया माथो बिसोरलाय। हाबाब जुदि सरकार सालायनानै माइरं गरसेखौनो राननो हायाब्ला मा आसरित लोगोफोर, नोंथांमोना बुंलाय मा आसरित बेयो? जायफोरा साख्रि मावो, मास्टारानो जा, हेडमास्टारानो जा, प्रिन्सिपालानो जा, बा फौजियानो जा, बा पुलिसानो जा, बिथांमोना गावनि दरमाहाखौनो अनसुंथाइ राननानै होदों। नाथाय जोंनि बे सरकारा एबा बिटिसि सरकार ना मा होनो, बा बिटिआर सरकार, हमना ला बिटिआरखौनो हमना लादो। दाख्लै बै सुक्ति जाबायनो माबा, बिटिआरबाबो बिटिसिबाबो जोंनि बर'नि गोजाखा। आं बिटिआरखौ बुंनाय माने बर' रायजो राजाफोरखौ बुंनाय बा बर'नि लिडारफोरखौ बुंनाय। जेबो अरजाया, लिडारफ्रा बुंबा बुंथों, बिसोर जेबो मिथिया बेफोरखौ। बिसोर गावनि उदैखौ मिथिगौ, गावहा मोनजादों ना मोनाखै, गावसिनि आलासिफोरा साख्रि मोनदों ना मोनाखै, सोरबा टिका मोनदों ना मोनाखै, बेफोरखौल' बिसोर मिथिगौ। दा बेनिखायनो लोगोफोर, गाव गावनि उदैखौ गाव गावनो सुस्रांनानै लानांगोन। ओमफ्राय आरो रावबो नायफिनग्रा गैया बा गैलिया। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना नोंथांमोननि मेलेमखौ बाहायनानै जानो गोनां बिसायख'थियाथ' जायाबो जानो हानाय, नाथाय नोंथांमोना मेलेम बाहायनांगोन। मेलेम बाहायब्लासो नोंथांमोना नोंथांमोननि उदैखौ सुस्रांनो हागोन। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जोबथारनायाव सुमु बर' आब' लोगोसे गुमै हेमन्त बर' बिथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आसा खालामो हेमन्त बर' गुमैया बांसिननिफ्राय बांसिन रां खामायनो हाबावथों। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय, एसेनोसै। मोनबायना मोनाखै जिथिया? मोनदों ना? दे ना? दे। खुलुमबाय, आंनि नामा सुनु बरो। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय रामपुर गामिनि। रंजालि बैसागोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे बे बोसोराव जों गासैबो आलो गोजोनै थांना थागोन होनना। बे खेबावनो आं फंनैसो खोथा सावरायनो सानदों जे दिनै सारा बुहुम नाङैनो कर'ना भाइरासजों जुजिगासिनो दं। बे भाइरासाव जोंनि भारत हादोराबो जोबोद खहा जागासिनो दं, जोंनि भारत सरकाराबो। बेखायनो आं दिनै मोनसे खामानि मावनो सानदों जि आंनि हासबेन्डनि जोनोमगिरि गामि, बेयाव जेसेबां गोरिब खामानि मावना जाग्राफोर दं बिसोरनो आं माइरं दालि आरो बायदिसिना बेसाद
जि मुवा हायो बेखौ राननानै होनो सानदों। आंनि हासबेन्डआ आंखौ बुंहरदो। आंनि हासबेन्डआ दिनै न'आव थाया, सार्भिस मावो। बेखायनो आङो दिनै बे खामानिखौ मावनो होनना सानबाय। आं बर' हारियाव जेसेबां सार्भिस मावनाय दं सेन्ट्रेलाव, बिसोरखौ आं मोनसे मेसेज हरनो सानो जि गावबागाव जोनोमगिरि गामियाव जेसेबां गोरिब खामानि मावग्राफोर दं बिसोरनो जाग्रा मुवा बायदिसिना एसे सहाय खालामगोन होननानै। बेखौनो आं मेसेज हरो। खुलुमबाय।